नों मा जादोंमोन? आं माने दिल्लीयाव थांनायाव एक्सिडेन्ट जानानै बिदि मेन्टेल जादों माने। एक्सिडेन्ट जानानै मा जादोंमोन? मेन्टेल माने खर'आ क्रेक जादों आरोना। एक्सिडेन्ट जादोंमोन नामा? खर'आव नांदोंमोन नामा? खर'आव शट मोनदोंमोन माने बेवहाय। ओमफ्राय बे खर'आ बे एक्सिडेन्ट जानाय दाग ना मारै? औ बे बुनायनिसो दाग न'खराव बुनाय खालामनायनि। बेनिफ्राय नोङो जेब्ला नोंदि एक्सिडेन्ट जादोंमोन बबे सनाव जामोन? खय बोसोर जाखो? 2011। 2011निफ्राय लानानै जाजेननाय समाव नोङो माबायदि जादों? जानायाव माने आङो बारा आन्दाज मोनाखैमोन आरोना। आन्दाज मोनाखैमोन। नों माजों एक्सिडेन्ट जाया? ट्रेनजों। ट्रेनजोंनो जादों? ट्रेनाव माने आं दिल्लीनिफ्राय फैनाय समाव माने टिकेट दानना फैबाय दुबाइयावहाय। आदसा। ओमफ्राय दुबाइनिफ्राय गुवाहाटि फैदोंमोन आरोना। टिकेट दाननानै ओमफ्राय बेवहाय सिलिगुरि बारनायाव माने माबा जादोंमोन आरोना मा होनो मुदुफुल फिथाइ दंमोन। बेखौ जानायाव सासे आं रिजार्भेसन गारियाव फैदोंमोन नालाय। बे रिजार्भेसन गारियाव फैनायाव ओमफ्राय आं गाखोफिनायाव बेलेग दाबाव गाखोबायना थगायबाय बे गारिया आसामाव थाङा होननानै। ओमफ्राय इयावनो माने आङो गलमा हानायावहाय माने बाज्रुम जाबाय आरोना ट्रेननिफ्राय। इयावनो मेडिसिन जानानै सिलिगुरि एनजिपि हस्पिटाल लांनानै मेडिकेल कलेजाव ट्रिटमेन्ट खालामदोंमोन। नोङो हारसिंनो ना लोगोफोर दंमोन? लोगोफोर गोबां थांफादों थगायनानै लांदोंमोन जोंखौ दिल्लीयाव खामानि। बेनिफ्राय नोङो बाज्रुमदोंमोन ट्रेननिफ्राय? ओमफ्राय नोङो मा थैनाय बायदि जाबाय ना मा? थैनाय बायदि जानानै थानानै सोरसो लांखो नोंखौ हस्पिटालाव? आदिबासिफोर माबाफोर दंमोन ना खामानि मावग्राफोर अन्थाइ देग्राफोर बिसोर लानानै ट्रेननि जिथु गार्ड थायोना बे लानानै थांबाय माने एनजिपि हस्पिटालाव। बेसे गोबावनानो हुस फैखो? आंबो फाथा गैया ट्रेना जेब्ला थांबायना होमबासो हुस फैबाय माने। ओमफ्राय न'नि मानसिया माब्लानिफ्राय सहैखो? ओमफ्राय साननै ना सानथामनि उनाव सहैबाय माने लाइफ। न'नि एड्रेस दंजोबोमोन? आंनि ट्रेन टिकेटबो दंखायो नालाय मबाइल कन्टेक्ट नाम्बार दंखायो। आदसा ओमफ्राय नोङो बे जानायनि उनावहाय नोंनिफ्राय नोङो माबायदि कन्डिसन जायो माबायदि जायो नोङोलाय? आंनाथ' दा नर्मेलानो जेबो गैया माने मोजाङैनो दं दायो। दा मोजाङै दं? दा न'खरनि मानसिफ्रासो बायदिसिना सानबाय थायो आरोना। मबाइलनि जुग नालाय मबाइलजों बायदिसिना खोन्थाहरनानै माने सोरनावबा बायदिसिना बदनाम खालामदों मादों होननानै एदावना हरो नालाय। बेनिखायनो माने आंखौ खाय माने बुबाय थायो आरोना। बे थारै बेसेबां सैथो आं दा न'नि मानसिनावबो सोंगोन। दा नों गावनो बेबायदि जानाया नोङो उन्दुनो हाया? उन्दुनो आङो माने मुलि जानांगौ मेन्टेलनि मुलि जानांगौ। मुलि जादों? होमबासो आङो हामो माने। उन्दुनो हाया? उन्दुनो ओंखारा माने। नों मा बुङो मा बखियो नों बेखौ मिथिना मिथिया? आं बखिनायखौ माखासेखौ रोंजोबखायो मिथिनो। माखासेखौ माने मानसिफोरा बुजिया नालाय बाथ्राखौ। ब्रकेन भइस होनोबा मा होनो इंलिसनि? नों इंलिसनि रायलायनांगौ? औ आं क्लास 9आव डाबल 9 फरायनानै आं बर'खौ रोंखारा। आंथ' इंलिसनि रोङा दे नोङो इंलिसनि बुंनाय। What is your name? What is your name? माय नेम? आंथ' रोंला माय नेम। बिदिनो आरोना इंलिस ब्रकेन भइस। दे मा बुङो दे आं मोजां बर'नि इंलिस ना माबा इंलेन्डनि इंलिस? थाइलेण्डनि। थाइलेण्डनि? थाइलेण्डनिसो? थाइलेण्डनि इंलिस माबा इंलेण्डनि नङा? What meaning of testimony? मोजां रोंगौ आरो मा बुङो दे बुंबो दे आं खोनासंबाय थागोन। नोंनि रेथि खुंनायाव आङो माने नोंनि रजरिया लांनाय दं नालाय नै रजरिया माने आंनि एन्जराव जबोदसोजोबबाय आरोना। नोंनि रेथिनिफ्राय बे रजरिया दाबो दं। बस'जोब्बाय ना? हारसिं जजोबदों माने एन्जराव हरजोब्बाय। बेनिफ्राय मा भाषा रोङो नोंलाय? आं हिन्दी रोङो इंलिस रोङो बर'। हिन्दीनिखौ बुंजालाय। आपका नाम क्या है? नामखौल' सोंबाय थायो नोङो? नामखौल' सोंनांगोन नालाय। बेलेगखौ रोङा? बेलेगखौ रोङा। रोङा आङो। आप कहाँ से है? हम एडेनबारी से। एडेनबारी से? एडेनबारी का कौन है एडेनबारी? एडेनबारी विलेज एडेनबारी। आदम हेवा का एडेन बागान। आदम हेवानि एडेनबारी बागान फैदों। आदसा फायरिसा धलाय बिल जोंना। बेनिफ्राय मा भाषा दंबाय नोंना? मालायालमा दङ दा आं हिन्जाव। मालायालमखौ बुंनाय मालायालमखौ रोंला माने हिन्जावासो दा बेंगालराव दंहैयो नालाय। हिन्जावासो फोरोंना फैदों आरो। ओमफ्राय माखौ रोङो नोङो दिनै? साद्रि रोङा रोङा साद्रि? साद्रिखौ माने एसे रोङो खम आरोना। दिनै काटियान काले? हाम काटियान काले आं साद्रि भाषा बुंदों। मा ओंख्रि जाखो होनना बुंदों? फुरि जानानैसो फैदों दासो। ओमफ्राय नोंहा हिन्जाव दंना गैया? हिन्जावा दङ। बहा दं? बेंगालराव दंहैयो। बेंगालराव? कर्नाटकआव दं दा बेंगालराव? बिहावा बेनो हनै। बिहावा बबे? बेलायनो। ओमफ्राय बिसोर नैबे आदा आंनि ओमफ्राय बैयो बाजै नैबेनि बे बाजै जायो। न'खरनि जौ? ओमफ्राय नैबे आंनि बिखुनजोनि फंबाय। आंखौ सिनायो सिनाया? जों गोदो लोगो मोनखानायलाय जिर'सालेमाव। गोदो लोगोखामोन दा? जिर'सालेमाव लोगो मोनखानायखा। बिसिगि नामा सानजों? बिदा फंबाय माने। बिदा फंबाय आंलाय बिसिगिसो नोंजों लोगो जोंनि आफानि नामा जसेफ नालाय ना। गथ'फ्रा साबसे नोंहा? सासेल' इमानुएल। आं गोदो नोंसिनाव थांब्ला नों बिसि गिदिरमोन? आङो होमबा हाबा जाबायना जायाखैमोनथाय मिथिया आंबो बे समाव थांनाय गोसोआव गैला। गथ'फ्रा साबसे दं नालाय? सासेल'। देग्लाय फार्स्ट इयारावहाय। आदसा नोङो बेनिफ्राय दा मा मावगासिनो दङ? आं दा खेथि मावनो खोथिया फोजेनदों आरोना माइ खेथि गायनो। बेनिफ्राय
मोनसे राव रोंगौ नोङो इंराजि हिन्दी इंलिश बर' एसामिस एसामिसखौ बुंनाय আপনার नाम तो क्या আছে खालि नाम सुनो रोंगौ बियो नागामिसखौबो रोङो बेनि इंलिस हिन्दी बर' असमिया गासैबो नामल' हटेल जायसे माने 99 आव खारदोंमोन नालाय न'निफ्राय लेखा गारनानै सोंजेनबा हटेल नेम माय नेम पाउलुस इस्लारि माने साउलबोमोन नालाय आं बाप्तिस्म साउलमोन जेब्ला दैखारन लादोंबा पाउलुस लादों आरोना माने हिन्जाव पाउलुस जाहैबाय माने दायो साउलबाथ' खृष्टानफोरखौ होसोग्रामोन नों खृष्टानफोरखौ होसोयोमोन नामा होसोयोमोनथ' आरो होनबाथ' आंखौबो होसोगोन नामा माने फादार फिथरा पाउलुस दोनबाय आरोना आच्छा मोजां दे साउल नोङो दा ओंखाम जानो हाया हायो आं नों जिसुखौ अनना अना जिसुआ आंनि इसोरखा खायसे बिदि सोङोब्ला मिनिथाव सोङोब्ला सिंग्राजों मिलायथारदों होननानै आंखौबो फाग्ला होनना बुंनो नागिरो बिथांमोनखौ आं बिदिनो मिनिथाव सोङो नालाय बैयाव जर्दानफोराव बेबायदिनो थांदोंमोन बे सासे गोजौ हाजोआव थाग्रा सोंनायाव माखासे सिंग्राजों मिलायदों सोंग्रायाबो एसे फाग्ला होनना बुङो दानि आं नोंनि न'निफ्राय संख्रिजों दैजों लगायना लोंबाय नोंथ' नुवाखै दे नोङो दा बे जायगायाव मानि थाखाय फैदों माने दा नोंनि बिसनायजों नानि आलफनसारि बिसनायजों आं फुनजानो मोनो नालाय मोजां उन्दु दे मोजाङै जा मोजाङै उन्दु आं नोंनियाव दा सोंनोसै मोनसे इंलिसनि बुंबावनाय नोङो मा बुंनांगौ दे नोङो माखौ रोंगौ ओमफ्राय मा ओंख्रि जाखांखो होननाय हट कारि बे हटखौल' गासैखौबो हटखौल' रोंग्रोजोबो माने गोथाव नालाय गोथाव बेनि थाखाय हटआबो गोथाव इंराजियाव हट माने गोथाव मालाबा खोनाफैदों बे थाइलेण्डनि इंलिस आरो हट माने गोथावनो दे हट माने मा माने मा ओंख्रि जाखो होनो गोथाव नङा मा आइ ड्रिंक वाटार मा होननाय जाखो आं दै लोंदों माने लोंदोंमोन फर इयर वेल आइ गो नाउ दे मोजाङै रायजोखौ दोनैखौ दोनथ'नोसै दा नों फैदो थारैनो बे जेनेबा मा जायो बेखौसो बुङो माबायदि जाहैबाय थारमाने कन्डिसना बिनि कन्डिसनखौ दायो फैयै बिथाङा आंखौ जायनि जाहोनाव बिजामादै असे सानस'नो हायिनि सोमोन्दै सोंनो आंखौ बोसोन खिथाबाय दा सिगाङाव जिथु जलपाइगुरि साइडआवहाय बियो दिल्ली मुम्बाइ थांनानै फैफिननायाव गोलैना थाबोबाय ओमफ्राय जोंबोथ' मिथिया आंनि मबाइल नम्बरखौ आङो हरदोंमोन कन्टेक्ट नम्बरखौ बेखौ लिरना लांदोंमोन ओमफ्राय बिनि गेजेरजों जेब्ला गोग्लैयो स्टेसन मास्टारा जलपाइगुरि मेडिकेलाव दोनहैनानै आंखौ फन खालामबाय बे समावहाय सोंदों खोमा बिनाव अब्ला पाउलुस होननानै खोन्थायाखै बियो सिभिलन होननानै खिथादों नामखौ नोङो सिभिलनखौ मिथियो नामा औ आंनि बिजामादै जायो नोंनि बिजामादैखौ नों लोगो मोननाय माबार फैदो जलपाइगुरि मेडिकेलावहाय नोङो फैदो नङाब्ला नोंनि बिजामादैखौ मोननाय नंला सिलिगुरि अब्ला बे समावहाय आङो जोंहा बे बिजामादैयानो जायो नैबे दाउसेनि खर'सा बिजामादै ओमफ्राय बिसोरनि बिदा फंबायनि फिसा बिदा बिथांमोनखौ हाखु दाखु खबर होनानै जों साथामजों थांनानै वेस्ट बेंगलाव इसोरनि अननाय खोमा बिनि एसे सिगां जों हाबा जाहैदोंमोन वेस्ट बेंगलाव बेवहाय आङो हाबा जाहैब्ला आङो बे मानसिजों गोबां माने सोमोन्दो थानाय बायदि मिलायदोंमोन इयो आंजों बेनिखायनो आं बे समावहाय खोन्थाहरदों आंखौ आमाय होनदोंमोन इयो अब्ला आं सर खिथाबाय आरो बानायसो आंनि न'खरा बिदि समयसा जाबाय नोङो अननानै गारि गंसे रायज्लायना दोन जोङो गारि रिजार्भखौ लाना थांगोन आरो नोंबो थांनांगौ होननानै बे समावहाय बिथाङा गारि रिजार्भखौ लाना दोनहरबाय ओमफ्राय जों हाखु दाखु थांबाय थांनानै नायहैब्ला मेडिकेलाव मानसिया गैस्राया खोमाबाय बेमारिया गैस्राला
अब्ला जोङो नागिरजोब्बाय गुथै मेडिकेलखौ जोङो गाहाय गोजौ नागिरजोब्बाय गैया बे जायगायाव गैला गैया मेडिकेलाव गैया गैया ओमफ्राय दाना